रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांखौ दोंसे कनफोरनि थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बिनि उनाव बिथांखौ जोङो जोंनि खंफुं आफादनिफ्राय बिथांखौ जानाय बेबस्था खालामनाय जागोन बिनि उनाव जोङो बिथांखौ आरो मन्चआव दिखांफिननाय जागोन दा बिथांखौ आदा गलांबाय होननाय सल' दोंसेखौ खननो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानसिफोरनि गोबां हांख्रायनायजों बिथांखौ बे सल'खौ खननो थाखाय खावलायबाय दङ लेखा बिथांखौ बे सल'खौ खननो थाखाय खावलायनाय जाबाय आदा गलांबाय इउटुबार माखानो इउटुबार माखा सब इउटुबार इसोरो इउटुबार माखा नैखिबो दं इउटुबार सब इउटुबार मानसिया इयो माबासो सौरासो आरो बर' सल' खनो थारमाने बिराद मोजां खननो रोंगौ नायलांबाय थादो साम' हाथायाव जादोंलै बेयो रुपहिनि साम' हाथायाव हैद बा थांजोब्बायलै दोननायखाय